जोंहा दौरिनि न'खराव माइनावखौ फरायना दोनहैगोन आरो मोनथामफोरखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ फरायबावबाय दिनै ओंखाम गोरलै फोरबोनि नै मन्दिराव दंफैयो दायो मन्दिराव जोंहा फुजानि नामाव जोङो जेरै ओंखाम गोरलै जागोन फोरबोनि नै इथिं जगार खालामगासिनो आरो नै फोरबोनि नामाव फुजानि ओंखाम गोरलैनि नै दै गुदुं फुदुंदो बिथिं ओमफ्राय नै दै गुदुं फुदुंग्राया होगासिनो हा नैथिं सावगासिनो आरो दिनै सावनायनि रेडि होबाय नै गेसजों सावो दाना गामि जाबाय दाना गेसजों सावो नै बयलारखौबो हा नंगौ गेसजों होदों नामा ओंखाय नै लोगोफोर जोंहा दा फुख्रियाव हाबहैलायनोसैलाय ना बोग्राफ्रा नै नांगौ फुख्रियाव हाबहैनो दा नै ना बोनो बेयाव बोगोन आरो जोंना फुख्रिया नै बेनो जोंना बेयावनो दं नाया रायजोना ना हमनाय दैया ओंखाम गोरलैनि ना हमनायदों गाइस ना हमग्रा ओरै ना हमग्राफ्रा फैबाय बारलांबाय नों ना जाग्रा दा नङा दाहायलाय माखौ जागोन बयलारसो दङ खिन्थु मेरला नायाथ' मारै मा नाखौ मेरला हमलाय गिदिरनो आइखौ देर केजि जागोन दां थिखोलाय गोजौ लाबो दायो जों ना बोखांना ओंखारबाय फुख्रिनिफ्राय दा ओमफ्राय लकेल दाउजों थांलायनोसै आरो लकेल दाउ लायनो थांलायनि जों नै मालफोरा मोनफैजोब्बाय जोंना नैथिं जाय बेदरा ओमफ्राय ओरै गोदागासिनो जों दा लकेल दाउ नागिरनो थांसै आरो दा लकेल दाउ सैनि आंनि दा लकेल दाउखौ लाना फैग्रोनि थांबाय बारबाय बैलाय बे फाख्रिया औ फाख्रियालाय एरसो दं माथो बेलाय दंमोन माथो बेहायनो सहैबाय नै थांबाय मोनबाय हमथा गोना मोनबाय बुथारखादोंसो नामा सेरनै 100 ग्राम बेयो मानैजों होहैनोसै आरो दा गोदानानै अनलाजों होनोसै लाइ अनलाजों माजों अनलाजों दायो दुगैदो लोबै ओंखारनानै दा थांलायनोसै आरो मन्दिराव थांनानै बावनाय थिनायाव एसे ओंखारफिनसै ओमफ्राय संनाय खुरनायाव लोगो जाहैनोसै
दा मन्दिराव थांलायनोसै आरो न'निफ्राय नै दुगैनानै ओंखारबाय थांग्रोनोसै मन्दिराव लोगोफोर जायो मन्दिराव मोनफैबाय आङो मन्दिराव फैबाय आरो ओमफ्राय हाबनानै नै बिथिं आर'ज जागासिनो बेयाव ओमफ्राय ओरै ना एवदों नै ना फ्राय खालामगासिनो बेयाव नै नाया 5 केजि दं बेयाव 5 केजि ओमफ्राय बे मा लकेल नैबे लकेल दाउआ आरो गोसो होनानै हमनाया गोसो हमनाय दाउआ बेनोमोन आरो ओमफ्राय बे अनलानि जागोन लाइ अनला ओमफ्राय बेहा नाजों आलुजों फ्राय जागासिनो बेलाय मा मस्ला धनिया मस्ला गुन्दै खारै होला अबाव अनलायाव होनांगौमोनथ' एसे अनलानि थाखाय नै इथिं ओंखामा जाबायना बेबो लाइ अनला देरता बानायनोसै देरता मोनसेयानो जागोन दा मोनसे थोस्लाबनाय नङा ना अनलाया नङा नामा दालि बायदि एरनाय नङा बे लाथा जागोन ना बानायदो होनबालाय बेयाव जाया नालाय बानायदो मिलायनानै जों दायो आर'जआव हाबनाय आरो मन्दिराव दसे हाबनोसै मन्दिर सिङाव आर'जआवहाय दसे जिरायनानै आर'जआव थानोसै आरो दसे आर'जआव नै लोगोफोर जोंहा आर'जआ जोब्बाय आर'जनि हाबाफारिया जोब्बाय नै ओंखारजोब्बाय आरो बयबो दिनैनि फोरबोनि हाबाफारिनि आर'जआ जोब्बाय आरो मोजाङै मोजां जोबलांबाय दा नै ओंखारजोब्बाय आरो बयबो नै बायजोआव ओंखारबोबाय आरो जों दा आर'जनि हाबाफारिया जोबनानै ओरैजाय जोंहा रान्धोनिफोरा नै संनायनि लाहार फाहारा बानायगासिनो जाहांबायानोसै नै थिं ओंखाम बेथिं जाबाय नैबे जाबाय बेलाय मा जाखो नै बेदरा जोंना जाबाय बियो बे बयलार ओमफ्राय नैयाव ना नै ओमफ्राय नैबे अनला बे अनला ओमफ्राय संगासिनो आरो नै अनलाया ओरैबाव नै बे मोनसे अनला बानायगासिनो थिं नै लाइ सुगासिनो नै बेयाव जागोन आरो नै जानाय बेयाव ओमफ्राय इयाव मा संदों होलाय नायनो बेयाव मा संदों आरो बेयाव मा आरो बे मा दै गुदुं साहा इथिं साहा फुदुंगासिनो ना मन्दिरनिफ्राय न'खर माइनाव लांबाय आरो नै दायो माइनाव लांजेनबाय ओमफ्राय ओरै माइनाव लांगासिनो आरो बयबो ओमफ्राय दायो माइनाव बरायदों आरो जोंहा देउरिनि न'खराव लांगोन जोंहा माइनावखौ नै माइनाव बरायलांसिगोन आरो दा जोंहा दौरिनि न'खराव लांगोन माइनावखौ बरायना दोनहैगोन आरो दौरिनि न'सिम जोंहा नै मन्दिरनिफ्राय ओंखारगासिनो आरो दायो फैबाय नै न'आव जोंहा नै गोथारिया बेनो आरो
माइनावमोननि न'खराव नुफैदों नै माइनाव दोननो मोनफैबाय आरो बेयाव ओमफ्राय मोनफैनानै दा जों जिरायबाय आरो जयै फरायगासिनो जानो जाथ'आनो एसे नांबावगौ आरो एसे नांबावगोन जोंहा दा माइनाव दोनफैनानै नैबेयाव प्रसाद जादों आरो नै प्रसाद साहा नै प्रसादा बेखौ जागोन ओमफ्राय साहा फैगासिनो नै ओरै साहा मुरि फैगासिनो आरो दा बे फैगोन बेखौ जानानै थांगोन आरो दायो नै दायो नै माइनाव दोननानै साहा मुरि बुट जानानै ओंखारबोबाय आरो दायो जों दायो मन्दिराव थांफिनसिगोन जोंहा जानाय लोंनाया दा मन्दिरावसो जागोन नालाय दा बेनिफ्राय थांनानै एसे गरम गुदुं गस्ला जोमनानै मन्दिराव थांसै आरो दायो नै ओंखारबोजोब्बाय नै थां थाब फै दा न'आव थांसै आरो न'आव थांनानै गस्ला जोमफिनसै जोमनानै मन्दिराव थांलायनोसैलाय बेखिनियावनो मोसानाय थानाय जाहानि बे मन्दिर उसुङाव ओरैजाय जगार खालामगासिनो आरो नै ओंखाम जाग्राफ्रा जानाय लोंनायनि होमबाबो जोङो माइक्र'फनाव मन्दिरखौ रायसननाय जागोन ओरैजाय नै जगार खालामदों आरो ओंखाम गोरलैनि मुङाव नैबेयाव एसे लाबोनांगोन दनायाव नैबेयाव जगार खालामदों आरो नै ओंखाम गोरलैनि मुङाव नै जगार खालामगासिनो लिरदोंबा एसे जै ओंखाम गोदान जानायनि जै ओंखाम गोदान जानायनि जै रायजोफ्राबो जानो हासिगोन जाबाय जादो नै जागायबाय नै थिं जोंहा ओंखाम होबाय आरो नै ओरैजाय नै राननाय जाबाय नै माबायदि जाबानो जायाखै दे नायदो माबायदि जादों सुरु जाबाय आरो नै दे जादो गोथाव नङा गोथाव दे जा सासे लाबावनोलाय नै जोंना ओरैजाय रानबाय आरो दा नै जानायनि लाहार फाहार दै लायथांलाय नै ओरैजाय ओरैलाय मोनफैथ'वाखै हा मा दे जा बोथोरनि दे एसे बखा दे एसे बखा र' सुनांगोन आं एसे अनला अनला ओंखाम गुरैयाव इनाव गैलालै जाबाय इउ अनलाया बारा जाबाय जादो सुरुवात नै होबाय आरो नै जात्रा जागोनसै दे लोगोफोर दायो ओंखाम जाखांबाय जाखांनानै नै दायो जिरायदों दसे मोनाबायबो जोंहा आबाद फोरबोनि ओंखाम गोरलै जानाया जोंहा बेखिनियानो आरो दा जाखांजोब्बाय बयबो ओरै सानैसो जागासिनो जोंहा दा जाखांनानै खाथियाव जिरायदों आरो बिदिब्ला आंबो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालामना होब्लानो जाबाय आरो थेंक इउ दोनथ'बाय बेयावनो